gaogwn gorfa ahojugu나 atomitig raga jwgnikagwn 너는 atomitig 에이 darmasdi ma kuria kali ya जों sederhagan lena betal बिसोर sele mabla derha apa jeblab janbai thakayo naiblan jabai sir जों sederhayo जौराङा सोरै जायो मा 세조 बुङो 100 बुंग्रा इंलिश लिरो रोखा रोखा आं बर'निबाथाय एसे कनफ्युज जायो आदानि खोथायाव मोनसे खोथा गोसोआव फैदों गोदो आं बर' मिडियाम फरायजेनब्ला जेब्ला आं फरायबाय थायो अब्ला आबौआ खाथियाव जिरायनानै बुङोमोन जेब्ला आं बर' मिडियामनि 1 2 3 4 5 6 8 9 10 11 2 लाथिख' 20 22 9 लाथिख' 90 9 9 9 स्निसे स्निजिसे बेबायदि फरायब्ला बियो बुङोमोन मा घन्टा लेखा फरायनो जायाखै बेलाय स्निसे स्नि सेरसे 2 सेरनै 9 9 9 2 लाथिख' 20 नै गुलायबाय सानसुलायबाय 20 बेसेलायबाय बे मा लेखा लेखा फरायनो जायाखै होननानै बेबायदि बुङोमोन गोदो जोंनासो बांला माइदम फरायब्ला एखे एखे 11 एखे 2 12 एखे 3 13 बेबायदि जोंनासो मोजांमोन दानालाय नोंसिनालाय मा जानला मुरानलाय जेखि जाया मानो जोंनि बर'नि अनजिमा साननाय रावथ' बेखौ जों नेवसिनो नाङा आं नेवसिनाय खोथा बुङाखैबा उन्दै समनि जाथाय गोसोआव फैनाय खोन्थादोंसो आं हावनि बेलाल फैदों मा खालि खेरामल गेलेबाय थायो नोंसलाय जों ओरै गेलेयाखै फंबाय रांनिसो गेलेदों आसा मा खौरां लाबोलायखो नों